गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द लोगोसेनो हेपि निउ इयार। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दा चिरां थांनो ओंखारदों। बेनिफ्राय मैयानि आंनि 1 जानुवारिनि बार्थडे आरो निउ इयारनि भिडिअआ डिलेट जालांदों। ओरैबायदि दुखु मोनदों आं। गोदान बोसोरनि भिडिअ बेफोरबायदि भिडिअ मालाबाबो मोनफिननाय नङा। जाबायदि बुरजा सेंग्राफोर लोगो नांनानै आंनि बार्थडेखौ उइश खालामदोंमोन बा 1 जानुवारिखौ जोङो गासैबो लोगो नांनानै उइश खालामदोंमोन, जोबोद दुखु मोनदों आं। बे भिडिअआ डिलेट जालांबाय आंनिया। बेनि फुटेजबो जेबो गैखाला, थांबाय बे भिडिअ ओरैनो। बेनिफ्राय आं दा चिराङाव काजलगाव एरियायाव जागोन शुटिंआ। गंनै न'खरनि राजखान्थिनि थासारि एबा दावहा, गामियाव राजखान्थिनि माबाखौ बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गामि एरियायाव, गासैबो जायगायाव नङा, गासैबो गामियावनो नङा, बेफोरबायदिनो न'से न'नै थायो सोंखारिलायनाय, नायनो बाज्लायनाय, राजखान्थिनि बाथ्राखौ लानानै बा राजखान्थियाव मोननै साइडथिंबो गिदिङै जों गावजों गाव नायलायनो हायै जायो। बेनि सायाव आङो मोनसे शर्ट मुभि बानायगोन। बे शर्ट मुभिखौ माखासेया मोजांबो मोननो हागौ, गाज्रिबो मोननो हागौ, नाथाय बे रियेल जागोन। जोंनि थासारि ना माबायदि, मानो होनब्ला जों बानायनोबो गोनां जायो। गामि ओनसोलाव जोङो बोरैबा जाथारोना, राजखान्थि बा इलेक्सन फैयोब्ला मानसिफोरा बोरैबा जाथारो, जाया नङा जायो। मानसिफोरा बोरैबा मोखां नायलाया, मा नायलाया, गङै गङै थाबायलायनाय जायो। सोरखौबा नुबा जागोन बायदि माने जों गावजों गाव। बेनि सायाव आङो मोनसे स्ट'रि बानायदो। बे स्ट'रियाव बुदलायलायनायबो जागोन दै। माबा थागोन, दैमु कमेडियान, बेनिफ्राय बै माबाया धेजुलि, ओमफ्राय मिजिं। बारा बुरजा मानसि नाङा बेवहाय, गंनै न'खरनि। बेनिफ्राय आं माखासेखौ ससे स्ट'रिखौ होना होबाय थागोन। शुटिंखौ दायोनि भिडिअआव गारियाबो भैरबखुन्द थांना फैना सुनोनो मोनासै। एसेबां गोजान थांगोन दा काजलगाव। सिटखौ सोलायबाय। दांदेबो लाखाजोब्बाय नै। हर थानायबो जानो हागौ नालाय बबावबा, बेनिखायनो कम्बल थम्बल गासैखौबो लाखाजोब्बाय। सिटखौबो सोलायबाय। सोलायनो हायाखैमोन 5000निखौनो। हगारथारनांगोन, हगाराबो जानाय नङा, उनथिं गारि नुनाय नङा। आसा खालामो आं गासैखौबो आंनि बे शर्ट मुभिखौ अनसायगोन होननानै। ना गाज्रिसो मोनगोन, मानो होनोब्ला जोंनि गामि एरियाखौ लानानै बा एसे लिरनोबो गोनां जायो, बानायनोबो गोनां जायो। जेरै फैला MCLA बानायदो, नंगौना नङा? फैला MCLA बानायदो ना राजखान्थिनि लानानै, थिग बेफोरबायदिनो जोंनि गामि ओनसोलावबो बेफोरबायदि जानाङा ना, मुगैलायनाङा, बा राजखान्थिनि गिदिर गोलावफोरनि बाथ्राफोरखौ लानानै खावसे थांनानै मा जायो, सोरबा अन्थाइ खुबैलायनाय मानाय, गामियैनो गामि नायलायनो हायि जालाङो। बेनिफ्राय दसेनो जेबो मोनाबा मा जायो, दसेनो गावजों गाव जेबो मोनाबानो मा जायो, गाज्रि मोनलायफिननाय जायो दसेनो। बेनिखायनो जों सानै हयै माने खामानिफोरखौ मावोब्ला मा जायो, उनाव मा जागोन, सोरखौबा नुब्लाबो माने गंलायनांगौ गोनांथि गैयि। दा जोंनिया ओरैबायदि खामानि मावना लायो गावबा गावनो गामिफोराव, ओमफ्राय उनाव गावबा गावनो लाजिफिनजोबो। दा बेफोरबायदि जानाङा होननानै आं मोनसे माने शर्ट मुभिखौ बानायदो। माबायदि जायो नायनोसै, पाब्लिकआ माबायदि अनसायो, मोजां मोनो ना मोना नायनोसै। बेनिफ्राय चिराङावबो हाबबोनोसै, एसे बेरायबोनोसै। गारि बोराय भगबान मोजाङै मोजां लांलै आंखौ।
बेसेबा बोसोर जाबाय गारिया जेबो प्रब्लेम जानाङा मोजाङै मोजां मोनहैबानो जाबाय भगबाननि अननायाव गारियाथ' धुला गोजा खानाय जाखाला सुवासैना आयौ भगबान निहोरि हाबजोबना दङ सुनोनो सोलाबासै लाजाखाया लंपेन्टाव नांजोबखागोन फुं फुं सम चेक खालामखानि र' चेक खालामखानि गारिखौ मा दं मा गैया Well, dong, kolin dong lagi ya. Dong deh, beragul dong lagi ya. Jalega, dong. Ayy, tato, nang apa ini? Apa lah? Apa? Tato. दा मोनायाव फायबा फैसिगोन नङाबा गाबोन फुङाव फैसिगोन मोनायाव गारिया बिराद जाम जायो बेनि थाखायनो बिराद लासै लासै थांगोन आं थावाबो गैयामोन इथिं थाव थादोथ' बेखौ होना लांनानै माबासिगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द